जों सानै गावथारनो हाबाय आरो आयु आं दिनैसो गावनो रोंबाय बिजय मार जाखो खारलाबो ओमफ्राय हनै नैबे सिथारनोसै आं जानो हाया आं बारा गोबाव गेलेखाया खेनथामसोल' गेलेखाया दादा कालुआ दादा बिजय बसुमतारी होनदों फार्स्टआव इजी ना किधर लेके जा रहा है भाई इतना दूर नहीं जाएगा वो एफा जों थांनो नामा बियो फैगासिनो दं आयो थैसानसैमोनलै सासे मैना मैना ओरैसो गावलाय आंथिं सिनाय मोनाखै होनबाय आं सौबायनो मग्राबाया खुनुरुखुम मारनो गावनो हाबायलै साइलेन्सार हाबना होदो साला मुर्खु माथाया बे सासे हेड नांदोंमोन दा मिथिबाय र' आंजोंलै एफा गोजान थांखो नोंलाय थाखोमाथ' थांगासिनो जों गावथारबाय गावथारबायदां गावथारनो हायाखै बबे साइडआव खारलाथारबाय आंखौ गावहरबावबाय माथो सिखर दंलाय आंनि गासिबो होनाखै दे एक नक बासाय इखौ बासाय नक गाव double kill हो गया रे आं इसके स्क्वाड सोरबा खलारने आयौ बबेनिफ्राय गावदों मेडिसिन गैया हा स्टक रे go triple kill सासे दङ बिजय बै वालाव नालाय ओइ ग्लबलाव सातजौसै गासिबो डाउन जाजोब्बाय मोजां गावलाय ग्लबलावनो दं आंनाव ग्लबल गैला जोब्बाय बहुत बढ़िया बबे दं dominating जा मोजां गारि सिङाव दंगासिनो सासे गावथारबाय औ बासायबाय आं इनिमियाव होनलै बिजय गारनानै थांबाय unstoppable बबे दं बिजय नक जाबाय आंबो हमजों गावनो रोंबायथ' दा आया वालाव दं थैबाय आं गावहरबाय
जों सानै गावथारनो हाबाय आरो आयु आं दिनैसो गावनो रोंबाय बिजय मार जाखो खारलाबो ओमफ्राय हनै एनिमि सबाय Rampage. आंनि किल सबाय दे आंसो खावदों बिजय वाल दंबा खारगोन मा वाल गैयालाय मोनसेबो वालखौ बोरैबावगासिनो Killing spree. बै हाबबेलेनिया सासे गोजौ गाखोबानो गैलामोन एसेबां बासायलाबाय थैथारबायमोन वाल गैया बया लानांगौ मिन्थिबाय मैना बया लाथारनांगौ Killing spree. सिगाङाव ओंखार सिगाङाव ओंखार सिगाङाव ओंखार Good job. गोजौ दं नै गोजौ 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 ओइ मान दं लामसेयाव आंखौसो गावहरबाय बेंलाय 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 वाल दंबा नोंसोरनि एरै वाल गारु आंनाव वाल जाखो आंखौ सोलाय आंखौ सोलाय सारि नाम्बार एक नक बेखौ गावथाथ'लालै बिजय नोंसो होसो ओ बया बिदिसो गावनांगौ दा एकदम फटाफटनो दामा दामि आयु दसेल' गावदों सोलाब सोर हाबाब बोरै 10 जों गावनो